लाजाखाया बे जायो होनदो बे मानसिनि खहाया yang दाबो गोरोबथा आच्छा गलांनोबो नागिरो नै स्टेजआ बारा दाफावसो होनदों आंखौहाय ओमफ्रायहाय दिनैनि नैबे आइफवालि पिकनिक स्पटआवहाय नुजाथिफैनो हानाय बै हिन्जाव मोननो रोङै अखन्दा बोराइफोरनिसिम आंनि गोसो गोरबोखौ जासिहरनाय थाबाय लोगोसेयावनो गुस्थि गोजा गोजा जालायनाय गय जानानै खावलाय थनख्रेबग्रा बुरैफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोखौ बावहरनाय थाबाय आरोबाव केटिएम बाइकनि टायार मोनामफुग्रा सिख्लाफोरनिसिमबो आंनि आफाखौनि नालि मोनामनायखौ जासिहरनाय थाबाय बेनि अनगायैबो लासाव बाइक साखावनानै उखुन्दैखौ नारायण मोनामोग्रा सेंग्राफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोखौ बावहरनाय थाबाय आरोबाव आं दासिमबो बिसास मोनाखै जे आं बाहाय दं ना अख्राङाव दं दासिमबो अख्राङाव दंबायसो मोनगासिनो आङो मानोना नोंथांमोना जे आंखौ इसिबां खम समनि गेजेरावनो हाजासे सापर्ट खालामनानै ओरैबायदि गोजौ लेभेलसिम लानानै फैबाय दिनै बे जौसाङाव गाखोलायनो हानाय गोहोआव फैबाय आरोना दा बेनि थाखायनो आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बबे बबे खनायाव दं ओरै दंना ओरैलाय आइयै गासिबो इन्टारटेनमेन्ट फेमिलि फैदों ना बेवहाय सोरबा सासे खिफिया थागोन बे ओरै साइडनिफ्राय बोरैबा आंनाव नारायण मोनामबोगासिनो दै बारा जाबायदां ओरैनो खिफिनाया ओरैजाय माने गोमनाय खोनागासिनो आरो आं बोरैबा होननाय खोनादों दहाय एसेनो ओमफ्रायहाय आइफवालि पिकनिक स्पटआवहाय फार्स्ट टाइम गाखोफैजेनबाय मानो होनबा आङो बाहाय फैफेराखैमोनबो ओमफ्रायहाय फार्स्ट टाइम फैनानै माने ओरैबायदि गाहाम नांबाय होनो नामा नोंसिनिया जोंना मोजां मोनबाय होनो आरो ओमफ्राय नोंसिनिया गाहाम मोनबाय होनो नामा मेगना आन्दायजोब्बाय आंना बबेहाय नायदों बायदि मोनगासिनो आङो ओरै नायसै नामा एसे ओरै जायाखै होनबा आं बिदि नायनानै रायलायसै ना जागोन दा गोदो बिमाया मारै होनोमोनलाय जोंना नोंसोरथ' मिथिखागौ आंनो नोंसिनि अडियन्सनिफ्राय नोंसोर आंखौ मा इन्ट्र' होजानो लुगैयो आंनो बेखौ नांगौ नोंसोर आंखौ मा डायलग होग्रोनो आं बेखौ होगोन दे सोरबा बुंहरनाय ओरै सिनि खायसे सारोना आच्छा ओरैजाय मा होनो ओरै सानजा ना सोनाब ओरैजाय आन्दायला फैजोब्बायलै सानजानिफ्राय शिब शम्भ भलेनाथ होननांगौ ने आहा ओरैजायनि इन्ट्र'आ होमबा लागायना होनसै ना इन्ट्र'खौ रायजिगारा जागोन गासिबो जाजोबगोन होननायनि दे होमबा होनसै ना इन्ट्र'खौ जय शिव शम्भ भलेनाथ जय बांला गुरु साथेर सात 50 फैसा 10 जय बांला गुरु स्वयं एबं गुरु ओमफ्राय सनानि नांगाल रुपानि फाल आइ सिलामना नामिति पिरासि खुदना राशि महाखाली खासेव मारि खायगाव पेस मांस हारियावनि सुखाय जाव आइ सुन्दरी मा महाखाली जायाखै होनबा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गाना खनगोन गासिबो जाजोबगोन दै जौनि फिथाइया गोदैनो गासिबो जाजोबगोन ओमफ्रायहाय एबारनि निउ इयारनि समावहाय आंनि गानाथ' ओंखारसिगोन दाखालि मोनसे ओरैनो स्पट ओंखारग्रोबाय जागोन ओमफ्राय सोरबा गोसोआव दंना बे गानखौ मारै मोनलाय बे गाना एसे सोरबा खनना होगोरलाय आच्छा होमबा एसे खनग्रोनानै होनसै ना गानखौहाय जागोन होमबा एसे खनग्रोनोसै ना मा खोनासंनो राजिखादा आच्छा दे होमबालाय उनजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो सोरगिदिं खिफियो नों लाथानि जादोना सना नों लाथानि जादोना खाथियाव थायोब्ला सेराव थायोब्ला नालि मोनामलायथारनाय सना नों आंनि जादोना जायाखै होनबा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आच्छा ओमफ्रायहाय माने नै आंहा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर मानो होनबा जोंहाथ' गोबां आर्टिस्टफोर दंबावो बाहाय गिदिरनो माने आङो गारिजोंसो फैदों नालाय एकदम ओरै जिराय गेस जाबोजोब्बाय आंना उदैया दासिमबो रिसार्च खालामाखै आरोना आङो माने
नोंथांमोना रावबो बिनिफ्राय थांथ'नो नाङा आं दाबो मेन बुस्थुखौनो खालामाखै आं मोसाबावगोन गानबो खनबावगोन आङो दाहाय मानो होनबा आङो दाबो रिसार्च खालामग्रोआखै नालाय ओमफ्राय आं एसे बेखौ जन्थर मन्थर उदैखौ रिसार्च खालामग्रोनानै लानो आरो दा रिसार्च खालामखांनानै नेक्स्टआवहाय आङो गाखोफैफिनगासिनो नायनो थाखाय रेडिखा होमबा रावबो थांथ'खायाना नेबाय थागोन दा आइ फवालियाव फार्स्ट टाइम फैजेननानै आंखौ नेबाय थागोन होननानै आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ आसा खालामनाय थाबाय आं एसे उदैखौ रिसार्च खालामहोनानै लानि होमबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो ना आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आं नेक्स्टआव गाखोबोफिनगोन अनलि 15 मिनिटनि उनाव आं गाखोबोफिनगासिनो आं उदैखौ एसे हजम खालामनानै लाग्रोनि ना मा होनो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर अके गोजोननाय थाबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर खुलुमबाय